फंसे खोथा बुंनि, लाइफआव ना मोनसे सम फैयो, अब्ला बै समाव हारसिं थानायावबो जेबो गिनाय फैया, हारसिं थानायावबो जेबो गाज्रि मोना, मेगननिफ्राय मोदैबो बोहैया। मानोना जों बैफोरबादि जायो, सोरबा बाथ्रा रायज्लायबाबो रायज्लायाबाबो एखेसो बायदि। नों मोनसे समायखौ लानोनो जोबोर गिदोंमोन ना? नाथाय आंखौथ' नोंनि समाय लाहोनानै गोबां सुबुङानो थगायलांबाय। बियो आंजों खुसियाव गैयामोन, बिनिखायनो आं जानगार जानायखौ साबसिन सानदों।